मिडियायाव गिनानैसो होनदोंगोन प्रमद सारा साइसआ 670 होग्रोगोन होननानै बुंनाया 27आव नै 25आव नोंसोर खांग्रांखागोन खुनु खोथा गैया दिनै जोंहा बाथि बिटिआर एकर्ड डे हिसाबै जों पालन खालामदों गिबियाव गासैबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो आंनि नैबे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय दिनै नोंथांमोननि सेराव स्पेसियली जोंनि बिटिसिनि दानि डिपुटि सिइएम मानगोनां गबिन्द बसुमतारी सारनि होनाय मोनसे मेडिया बाइट दिनै मानगोनां रन्जन दैमारी सारखौ लानानै बिटिसिनि दानि डिपुटि सिइएम मानगोनां गबिन्द बसुमतारी सारा मा बुंदों मिथिगौना मोनसे सुक्ति जाबानो दि गनांगौ बे नङा थारमाने मोनसे सुक्ति जाबानो दि जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ बे नङा होननानै बुंनाय जादों अब्ला दिनैयो मानगोनां रन्जन दैमारी साराबो सासे बिटिआर एकर्डनि सागानगिरि सासे सिगनेटरि जेब्ला बिथांखौ बिटिआर एकर्डआ जादोंमोन बै समाव जोबथेसालिनिफ्राय बहनलायनानै दिल्लीयाव बे बिटिआर एकर्डआव सिगनेचार साइन खालामनो थाखाय लानानै थांनाय जादोंमोन सिगनेचार होखांनायनि उनावहाय बिटिआर एकर्डआ जाखांनायनि उनावहाय आरोबाव फिन जोबथेसालियाव सोनानै दोनफिनबाय आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा लेक्सार मारि जों रायजो राजानि सिगाङाव नै मानगोनां रन्जन दैमारी साराबो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव फैनो हाबायनो एसे थगायो रायजो राजाफोरखौ मा मोनगोन नोंलाय जों बर' फिसाफोरखौ बेफोरबायदि गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो थाखाय पलिटिकेल थगायनो हा मा मोनगोन नो रायजो राजाफ्रा जाम्बा नामा हा मेगन गैया खोमा गैया बुजिनो हानो थाखाय ब्रेन गैया नामा नोंसोरनि बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि फालतु डायलगफोरखौ खोनासंबाय थानो हा दिनै स्पेसियली जाय बाथ्राखौ मानगोनां गबिन्द बसुमतारी सारा बुंदों मोनसे सुक्ति जाबानो दि जेलनिफ्राय गनांगौ बे नङानो मानो गनाङा दिनै जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै एनडिबि ब्रादार्समोननि मोनफ्रोमबो ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जेरावनोखि मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गासैबो समायखिरा लाबाय दिनैनिफ्राय आखायाव आइजें लाला दिनैनिफ्राय जोङो आखायाव आइजें लानानै दावहा नांला दिनैनिफ्राय जोङो आखायाव आइजें लानानै सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि थासारिखौ जोङो दुंहाव थासारि गाज्रि थासारियाव जों लाबोला बेफोरबायदि समायखिरानि गेजेरजों दिनै बे बिटिआर पिस एकर्डखौ एग्रिमेन्ट एकर्ड खालामना लाना फैनाय जादों दिनै स्पेसियली एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफोरखौ सल्भ खालामना होनो थाखाय फोजोबस्रांना होनायनि थाखाय बे बिटिआर एकर्डखौ खालामाखैमोनब्ला सोरनि थाखाय खालामदों हा सोरनि थाखाय खालामदों नोंसोरनि बे पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों फैनानै साफा साफा लिडार जाफैनो हानायनि थाखाय बे बिटिआर एकर्डखौ खालामदोंमोन नामा हा दिनै मानि थाखाय मा जाहोनाव दिनैसिमबो मानगोनां रन्जन दैमारी सारा जोबथेसालियाव थानांदों जाहोना बेनो दङ जोंनि हारिनि गेजेरावनो गुन जेद दङ जायनि थाखाय दिनैयो बेफोरबायदि नुथायखौ जोङो नुनो मोनबाय लोगोसे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा नुनो मोनबाय आरो बिथाङा मोनसे मा बाथ्रा बुंबावदों रन्जन दैमारी सारा दासो 10 बोसोर जादोंनो जोबथेसालियाव आरो गोबाव सम थानांगौबो जानो हानायनो बे बाथ्रानि लाइना माबायदि रायजो राजा नोंथांमोन दासो 10 बोसोर जादोंनो दासो आरो गोबाव सम थाबावनांगौ जानो हानाय नाय अब्ला बे बाथ्रानि लाइनखौ जों जुदि दस्रा एंगेलजों नायहरनानै साननो थाङोब्ला जोबोद गाज्रि लाइनखौसो जों नुहुरो आरो बे गाज्रि लाइननिफ्राय दिनै मोनसे बाथ्राखौ बुंगोन आङो जेराव जोङो दिनै रोखा फोरमान मोनबाय सुथुरा दिनै जोंनि न'आवनो दङ दिनै मानगोनां रन्जन दैमारी सारा बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरि जाखांनायनि उनावहायबो आरोबाव जोबथेसालियाव थानांफिननायनि गुबै आरो गुदि जाहोनानो जाहैबाय मा बै जोंनि हारिनि सानैसो दालालि गुबुन हारिनि दालालि एजेन्ट जानानै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव खामानि मावगासिनो दङ आरो बैफोर एजेन्टफोरा गावबा गावखौनो साफा साफा आबुं महरै पलिटिकेल लिडार मोननो थाखाय जानो थाखाय गावसोरनि गोसोनि हाबिलासखौ सुफुंनो थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मावदोंबो जानो हानाय जायनि थाखाय जोङो दिनैनि बे समसिमाव लागै बेफोरबायदि थासारिखौ नुनो मोनबाय दङ आरो मानगोनां रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि ब्रादार्समोना दिनै जोबथेसालियाव दङ बैसोरखौ लानानै पलिटिकेलि गेम प्ले खालामनो नाजाबाय थानायखौबो बे दानि सरकारनि समावनो जोङो नुनो मोनबाय दङ आरो जायफोर एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ दिनैनि बे समसिमावबो खावसेया मोननानै खावसेया आद्रा जानानै थाबाय मुंख्लं नखरफोरा
जेसेबांखिनि मोननांगौ मोनथाय दंमोन दिनै खावसेया मोनबाय खावसेया आद्रा जानानै थाबाय आरो जायफोर एनडिबि ब्रादार्समोननि एगेन्स्टआव केस रेजिस्टार जानानै दंमोन थांनाय बिटिआर एकर्डनि उनावहायबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों बैफोर केसफोरा उइथड्रल जादिया आरो बैफोर उइथड्रल जाजायै जायफोरनि केसफोरा दिनैसिमबो पेन्डिं जानानै दङ आरो कर्टआव गावसोरनि केसखौ गेलेगासिनो दङ बैसोरखौबो पलिटिकेलि गेम प्ले खालामहोनो नाजानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ बेसेबां लासिं सिं बाथ्रा मोनसे फिक्स बाथ्रा बुं मोनसे फिक्स बाथ्रा खोथा हो जों रायजो राजानि सिगाङाव मावनो थाखाय जोङो थांखि लादों मावनो थाखाय जोङो सावरायगासिनो दङ मावनो थाखाय जों सानदों बेफोरबायदि बाथ्रा खोथाफोरखौ जोंनि सिगाङाव बुंबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकारा जोंनि मोननांगौ मोनथायखौ 4 लाखखौ दासिमबो मोननो थाङाखै जोङो दाख्लैथ' होनदोंमोन जोंनि प्रमद सारा 678 खौ जानुवारि 27 आव होगोन होननानै बुंदोंमोन दाथ' जेबो खबरानो गैया मानो होनबा जों सोंखारिनो समायामोन नोंसोरखौ दा बाध्यथा जोङो मानो होनबा जोङो फन बुबाबो जोङो लिडारफोरनाव फन बुयो गावसोरनि निउसखौबो जों खोनायो 678 खौ जानुवारि मासाव 27 आव होगोन होननानै बुंदोंमोन 27 आव बिसिमबो दासिमबो खबरानो गैया लिस्ट फैनांगौमोन थानायावहाय बेबो गैया दाख्लैथ' बुंदोंमोन आरो रुजुग्रायाबो जों मावदों होननानै मोननो थांगासिनो दं 678 रुजुग्रा सारा मानोथो मावना होनानै मानोथो दाबो लिस्टखौ मानो बरननानै लाबोनो हादिया मा मावदों रुजुग्रा सारानो दा मावनानै देखायग्रो ओमफ्राय लाइभआव फै भिडिअ'आव फै जों बायदि मानो बिदि थाबाय थायो मावदोंबालाय नोंसिना जाद्रायालै सार बिराद अननाय जाबाय जोंना दिफेन साराबो होनदोंमोन दाख्लैहाय मिडियायाव होदोंमोन बेबो 678 एप्रुभ जाबाय मोननो थांगासिनो दं मावदोंल' होनो माथो मावनानै देखायखो माथो जेबोनो गैया दाख्लै डिसेम्बरनि खोथामोन डिसेम्बरावबो गैया नै जानुवारियाव होनदोंमोन 27 आव जानुवारियानो जोबलायलांसै महायथो होनो मायथो मावनाय नोंसिनालाय मावनानै देखायब्रा मावनानै देखायनो हायाबा बुंनाङा भिडिअ फैनाङा दाख्लैथ' जोंनि प्रमद साराथ' देख होनदोंमोन ना मिडियाखौ गिनानै होनदों बियो मिडियाखौ गिनानैसो होनदोंगोन प्रमद सारा साइसआ 670 खौ होग्रोगोन होननानै बुंनाया 27 आव मिडियाजों सोंजानोसो बाध्य मा बुंगोन मा बुङा जानानै बियो बाध्य जादों बियो बुंनांगौ गोनां जादों प्रमद सारा नङाबा होनखानायबो नङामोन मावनानै हाखाया बे फिसा माबाखौ लानानै राजनिथि गेलेगासिनोसै राजनिथि गेलेब्रा नोंसोर गेले गिदिरजों गिदिर गेले बे सामान्य बे 4 लाख 5 लाख थाखा एक्स एनडिबिफोरनो होनांगौखौनो नोंसोर बेखौ लानानै राजनिथि गेलेबायबा मा जानो नै पजिसाव नोंसोर खांग्रांखागोन खुनु खोथा गैया न'खर साख्रि होगोन होदों बेबो न'खर साख्रिबो गैया महायथो होनो हानाय एक्स एनडिबिफोरनो साबेसे साख्रि होखो नोंसोरो सरकाराव थानानै खुंथायाव थानानै साबसिन साख्रि होखो एक्स एनडिबिनो जोंथ' बैसो गैला दे जोंनो नांला माखासे बैसो गोनां मेला सेंग्राफोर दङ बिसोरनो होनाय मालाय बेलथिफ्रा बिटिसि एकर्ड खालामनानै बिसोर साफा सानैबाबो साख्रि होनो हादों नोंसोर हादों सोर साबेसेखौ साख्रि होनाय मायथो होनाय हाग्रामा सारबादि देखायना हो जोंनि रन्जन दैमारि सारबा गनांगौमोन गनाय लामायाव फैबायमोन दाख्लैबोथ' जोंनि प्रमद सारा बुंदोंमोन ना बेखौहाय रन्जन नाब्ला साराबो गनोसै दिफेन साराबो गनोसै होननानै बुंदोंमोन बोरैथो नोंसिनि खुन्थायाव थानानै मावनानै रन्जन नाब्ला सारमोनखौ बख'नांगौआ सासे सिखुन्द्रिनि मानसिखौ बिदि जेलाव दोनबाय थानानै जायो जोंबो नायोब्रा नोंसिनि निउस होनायखौ बुंजाथावथाव जायो जों सोंखारिनो हायामोन नोंसोरखौ समाया जोङो सोंखारिनो नोंसोरखौ दा बाध्यथाव जों बुंनांगौ गोनां जायो रन्जन सारबाथ' खमसे खम बख'ना गनोसै खयबार डेट फावसायखो नोंसिनि रन्जन सारखौ बख'नो दुखु नाङो जोंबो खुनु लामायाव फरसेयाव गैयाबा फैसा 4 लाखखौ होनायनि मिडियायाव दा होथार गैयाथ' गैया दा होनो हायाबा मानो रायखाङो
होनो हायाबा मानो रायखाङो जोंबो आफसोस खालामनानै थायोना एसे दुखु मोननाय फैयोलै सारमोन बिदि नङा जों सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनि जि मोनथायखौ लानानै थांनाय 50 बोसोर बर'फोर सोमावसारदों बेफोरनि मा खामानिखौ बेखिनिखौ जों सुक्तिनि गेजेरजों गोबां माखौ मोनदों जेनेबा जोंनि गासैबो सोमावसारनायनि थांखियावनो जादोंमोन आलादा रायजो खिन्थु जों आलादा रायजो मोनाखै खिन्थु आलादा रायजो मोनाखैबाबो जोंनि जिखिनि दाबि बिनि 90% बे सुक्तिजों इमप्लिमेन्ट जादों जिहेतु सुक्तियाव एनडिएफबि आरो आबसु बे मोननै संगठना दंमोन आरो बेबायदि हिसाबै दिनै एनडिएफबि हिसाबै सेपारेटि खुङालासिनो आबसुनि नेतृत्वआवनो मोननैबो संगठननि जे सुक्ति बे सुक्तिखौ जयैनो फालिनायनि हाबाफारि लानायनि गेजेरजों जों रायजो राजाफोरखौ बर'फोरनि जि थांनाय 5 बोसोराव जोंहा बेसेबांखिनि जों साक्सेस जानो हायाखै सुक्तिनि मा खामानिखौ मावनो हाखो बेफोरखौ जों रायजोफोरनो फोसावनो होननानै जों बेखिनि हाबाफारिखौ लादों थांनाय 5 बोसोराव जों अन्तत सुक्तिनि 90% इमप्लिमेन्ट खालामनो हानाय जाबाय जोंहा इन्स्टिटिउसन गायसननायाल' बाखि दं बाखिफ्राथ' फ्राय जाबाय जा सिमा बांनायाबो मरलेस जाबाय मात्र जोंहा किसुमान एरिया स्पेसियलि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव जिहेतु बांसिनानो फरेस्ट रिजार्भ भिलेज आरो बेखिनिखौ जोंहा हानि कागज पत्र होनो बाखि थानायखाय बे हल एरियाखौनो डिक्लेयार खालामजोबनो हायाखै खिन्थु बाउन्डारि जिथु लाइन बे थिग जाना थाखाबाय बेनिखायनो जों बेयावबो साक्सेस जाबाय सुक्तिजों कनभेक्टेड मानसिखौ दिहुननो हाया आरो नोंथांमोना बुहुमनि हिस्ट्रिखौ फरायनानै नाय आन्दलन खालामनाय इतिमধ্যে कनभेक्टेड जाबाय एग्रिमेन्टनि सिगाङावनो बे एग्रिमेन्टनि गेजेरजों रावबो दिहुना दिहुननांगौ जों कर्टनि गेजेरजों जिहेतु कर्टआनो जोबथानानै दोनो बेनिखायनो कर्टनि गेजेरजों दा जोंहा रायजो राजा भुल धारणा मोनसे दं जे सुक्ति खालामबानो गासिबो गनांगौ बेथ' नङा जायफोर जास्ट एरेस्टल' जादों केसल' दं बिथांमोना गगोन कनभेक्टेड जाथारबाय कर्टआ जायफोरखौ 20 बोसोर गाहाम 12 बोसोर 7 बोसोर गाहाम जेल होबाय जों सुक्तिजों मा खालामनो हाया बेनिखायनो दा बिथांखौ दिहुननांगौबा जों कर्टनि गेजेरजों आदालतनि गेजेरजों दिहुननो नाजागासिनो दं दा रन्जन दैमारिया आरो बिथांजों फ्राय 7 जनसो दाबो बे लाइफ इमप्रिजनमेन्ट होजानाय दं बिथांमोनखौ दिहुननो थाखाय जों नाजादों अबयसे बिथांमोननिनो फ्रायानो सोरबा 13 बोसोर सोरबा 14 बोसोर जाबाय ओरैनो जेनेरेल केसब्ला 13-14 बोसोराव रिलिज जायो खिन्थु दा बिथांमोनखौ दासिमहालागै रिलिज होगोन होआ जेबो बुंथ'वाखै खिन्थु जों बेनिखायनो जोंनिफ्राय कर्टखौ रिकुवेस्ट खालामनो सानदों जे जायफ्रा जेनेरेल केसआव 14 बोसोरावनो रिलिज जायो बिथांमोनखौबो बेदि प्रसेसजोंनो रिलिज होयोब्ला मोजां होनना जों रिकुवेस्ट मोनसे खालामनो नागिरदों रन्जन दैमारि बिथाङा दासिमहालागै 10 बोसोरसोल' जादों आरो हयथ' गोबां बोसोर थाबावनो गोनां जागोन दा बिथांखौ जों बोरैहाय माबा खालामनो हागोन बेनिखायनो जों बेल पिटिसन होदोंमोन सुप्रिम कर्टआव दाखालि बेवहाय रिजेक्ट जाबाय आरो जों नाजाबावगोन खारन कर्टनि थ्रुयै दिहुनाबा बिथाङा थाब रिलिज जानाय नङा बेनिखायनो कर्टआ जिहेतु बिथांमोनखौ डिटेक्ट खालामना लाखिदों बेनिखायनो कर्टनि गेजेरजों बिथांमोनखौ रिलिज खालामनायनि बेबस्थाखौ जों लागासिनो दं आरो बिनि थाखाय जेसेबां नांगौ थाखा फैसा खरस बेखौ बिटिआर सरकारनो